मा मेथाइखौ खनगोन आजा मा मेथाइखौ बेलेग माने सोरनिखौ सोरनिखौ दे बुंलाय जाम्बासियान फै बेखौनो दा नों बेखौनो मोजां मोनखायो दा बिरादनो नोंबो खनफादै दे फै फेसबुकआव लोगो मोनबाय इन्स्टाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों मेगन खेबलायबाय फेसबुकआव लोगो मोनबाय इन्स्टाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों मेगन खेबलायबाय मेगनावनो जेरै नांबाय गोसोआ गलिलांबाय उसुखुथु मोनग्रा जालांबाय मेगनावनो जेरै नांबाय गोसोआ गलिलांबाय उसुखुथु मोनग्रा जालांबाय सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि सैनायनो आंखौ फेन बुंनाङा बेखौ गुबुन बुंनायाव खनो बेयाव खनो बेखौ खनफादो दे आंनि सिगाङाव खनफा दुब दुब गायहेन सौनाय बादि आङो मोनथारबाय थाइनै मेगना नायनोल' हांखुर जाथारबाय माब्ला लोगो मोनबावगोन आङो नोंखौलाय हाला हाला बुरखायनो गोसोखौ आंलाय दुब दुब गायहेन सौनाय बादि आङो मोनथारबाय थाइनै मेगना नायनोल' हांखुर जाथारबाय माब्ला लोगो मोनबावगोन आङो नोंखौलाय हाला हाला बुरखायनो गोसोखौ आंलाय सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि सैनायनो फेसबुकनि खनो मायाबो टाइम पाससो ओरैनो ना नोंबो रोङा ना ओरैनोसो जानला मोनला गाबदों आरो आयु गिलु बालु माथो बुरि रिसोनां फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदां आयु गिलु बालु माथो बुरि रिसोनां फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदां रियेलावनो गोमोरनानै दासो मिथिबाय गासैबो फिल्टारनिसो खामानि बेफोरलाय रियेलावनो गोमोरनानै दासो मिथिबाय गासैबो फिल्टारनिसो खामानि बेफोरलाय जाला जाला मुहा जाला गाब्रबलांबाय आं बुरि हिन्जावखौनो सिख्ला नंफ्लांदोंमोन आं जाला जाला मुहा जाला गाब्रबलांबाय आं बुरि हिन्जावखौनो गोसो थोफ्लांदोंमोन आं जायाबाबो खनबायना जोङो ओरैनो ला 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 ओरैनो जानला मोनलासो खनदों जोङो